có vẻ máy cũng vẫn là vậy. Alu gobi. Makmur. Người Rajina ngale. Oh. Guys, finally न'आव फैनायजों लोगोसे मोनसे मा होनो हाबानि जाहोनायाव लोगो मोनबाय आङो दिनैनि दिनावहाय बेवाइफोर गोदान लोगो मोनफैबाय नायलांनो हागोन गाइस नै ओरै बिनानावफ्रा थोरसि लथा सुदों लोगोफोर बाननायनि बेदर जाहोनो रेडि खालामदोंमोन नाथाय केमेराया खोमसिखौ कभार खालामनो हाया मोखांफ्राखौ बारा क्लियार नुनाय जायाखै बेनिखायनो अननानै केमेराखौ नायनानै आरो नैबे भिडिअखौ नायनानै एसे माफ खालामब्लानो जाबाय ना मा बुङो रायजोफोर मानो होनब्ला खोमसि बिराद खोमसि नुदों मानसिफोरनि चेहराखौहाय इसेबां सिनायनो हानाय जायाखिसै नेक्स्ट टाइमनि थाखाय नेनानै थादो नोंथांमोननो आरो बेनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोनानै होनाय जागोन जेब्ला बे हाबाया जायो हाबाया जाहैबाय फैगौ जानुवारिनि 3 थारिखआवहाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि बे हाबायाव लोगो लाफैनो सानदोंब्ला नोंसोरो फैनानै जाफैनो हागोन आरो हाबाखौहाय रंजा बाजा जानानै थांनो हागोन गोजोन्थों आरो बाखि भिडिअखौहाय नायलांब्लानो जाबाय हरनि समाव थिखांनायखायनो रावखौबो सिनायाखिसै जानो हागौ जायफोरा सिनायो बिथांमोनाथ' गामिनिब्ला सिनायगोन खोमसिब्लाबो नाथाय गुबुन जायगानि मानसिफ्रा सिनायाबो जानो हागौ बेनिखायनो नेक्स्ट टाइमावहाय आं नोंथांमोननोहाय मोजां भिडिअ लाबोना होफैसिगोन साननि समावहाय जाहाथे गासैखौबो सिनायनो हायो बेयो जाहैबाय मोनसे बाननायनि जाहोदोंमोन आमाइनि फिसाला बिथांनि हाबाया फैगोन जानुवारि 3 थारिखआव जागोन बेनिखायनो बे हाबायावसो मोजां थिखांनानै होनाय जासिगोन गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय बाय Lalu ab Indonesia first time नुबाय माथो खेबग्राखौबो गाख्लाबायसै जाबय दे राबो ओरै नायदो आंखौ लाबोनांजाया आंबो नायखा बांद्राया हायाला खेबफैबाव खनसेबावना औ ओंखामा होआखै नै दा फैगोन आरो दहाय खागोनहाय अब्ला न'आव थांगोन जादो आदै जादो देनां नुफिननायनि आबौ जोंना बेखौ नायबाय थानो मोनगोन माथो औ माइब्रा ओंखाम माइब्रा ओंखाम बेदर जाखायो दा बेदरा कुकि जाया जायो दै बुंना नङा बेदरा कुकि जाया जायोना दिनैसो नुबायलै खिन्थु औ नोंबो बायहेरायाव थायो औ थांनाय बोसोराव फैदोंना आङो नुवाखै थांनाय बोसोराव आं दालाय फैयाखै बेखौथ' नुवाखै औ न'आव थानाय जायाना आंबो बर' दिनाव फैदों एसे जाना देना नायफिननोसो लाखादों एबा नायबाय थानो गोसोबा चेनेलाखौ साबसक्राइब खालामना लानानै जाबाय हा औ बियाला मोननाय नङाना दा लादा लानो नुजोबगोन दा लाबानो जाबाय दे जा दे Lên không? Ngon. Đúng vậy. Đúng vậy. Với chụp video. Hai yên đi.
네. 라지주시오. 하이 누구 라지주시오. 네, 잡을 사대? 자대. 안에 있는 하와보나 봐. Sekalinya, bener nih hinjau gedani, penjia. Murah, lah bukan sih. Ini gimana wak? Babehan semula lah bay. Biju naiknya lah, subscribe halaman lah. Hah? Kami hari ini lal saya naik ini. Deh, berladi neng berlag raja deh. Oh, nih, black tea. Kemaki rau kubu gisnanga. Kami ini sih ini fresh senjai na. Tàu thì sầu đường. Bạn này ni last adi hay đậu sẽ người ta đứng này đậu khổ theng. Bạn sen này cũng là sao vậy đi nè. Tại hiểu nó dàn như thế này,